खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव फिन बरायना लाग्रोनाय जाबाय। थ' दिनैनि भिडिअआ जाबाय थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। आङो मैयानि 6 शेड्युल एरियानि टेटनि फिथाइयाव आङो उथ्रिसारनो हागोन ना हायासै बिनि सायाव आरो अबभियासलि आङो 6 शेड्युल टेटआवहाय उथ्रिसारनो हाबाय। आरोबाव आंनि नाजानायजों आरो इसोरनि अननायजों आङो फिन आरोबाव टेटआवहाय उथ्रिसार जानो हाबाय। थ' होमबाबो आंनि बे पास जानायानो आंनि थाखाय थोजासे नङा आरोना। मानो होनबा आङो सिगाङावबो टेटआव आसाम टेटआव आङो LP UP बर्ड मोननैयावबो आङो पास जाखांखानाय। ओमफ्राय आङो दासिमबो नै दा ओरैनो दङ। आङो जबखौ मोननो हायाखै मानो होनबा आंनि काटअफआ मिलायहैयाखै। ओरैनोथ' टेटआव एसे एनै नाम्बाराथ' मोजाङानो मोन्दोंमोन। ओमफ्राय माने सिगांनि नाम्बारा माने आंनि थाखाय थोजासे नङा। LPआव होनोबा HS निखौ लाफायो आरो बेवहाय डिग्रीनि लानाय जाया। HS बा BEd बा DLEd आरो टेट बे मोनथामनिखौ प्लास खालामनाय जायो आरो मार्क्सखौहाय। ओमफ्राय UPनि होनोब्ला HS डिग्री आरो BEd नङाबा DLEd आरो टेट बे मोनब्रैनिखौ प्लास खालामनाय जायो। थ' आंना मोननैयावबो LP आरो UP मोननैयावबो काटअफआ मिलायहैयाखै। मानो होनबा आंनिया HSनि मार्क्सआनो जोबोद खम, 60% नङामोन। बेनिखायनो आङो जब मोननायसिम लेभेलाव आं थांनो हायाखै आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो आं जोबोद दुखु। दायोबो आङो नै पास जादोंबाबो आङो बिनि थाखायनो टेनसन आरोना। पस्टआबो जोंना बर' मिडियामना बुरजायैनो ओंखारखाया ना। LP आरो UP गोबां पास जानाय दङ, जिखिनि होदों बांसिनानो पास जादों। बेनिखायनो आङो एबारबो साख्रि मोनगोननि आसाया गैया। थ' होमबाबो आङो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आरो जानो हागौ आंनि माने फरायनाया मोजाङै जायाखै। आं बेखौनो आंनि मिस्टेक होननानै सानना लाबाय आरोना। आं मोजां फरायनो हायाखै मानो होनबा आङो दा प्राइभेटाव टिचार मावनानै दङ। बेनि थाखायनो आङो स्कुलाव सानफ्रामबो डिउटियाव थांनांगौ जायो। थ' फरायनो मोना, गनायानो बेलासिलायखायो, 2:30 3टा सफैगौ 3टा जाखायो। आरो बिनि उनावहाय टिउसन लाबावनाय जायो। ओमफ्राय बेनि उनावहाय खामानि थानायसै न'नि। ओमफ्राय हर जाबाथाय माने बिदिनो दसे फरायनोसै आरो ओमफ्राय फुङावबोथ' माबायावनो 8टासोनिफ्रायनो ओंखारनांगौ जायो स्कुलनि थाखाय। ओंखायनो मोजां फरायनो हायासै आरो आङो। आरो ओरैहाय प्राइभेटाव मावनानै थायोबाबो मानिफ्राय इनकाम फैगोन? न'आवबोथ' बेबायदि गैया जोंहा। आंखौ नायनो हानाय, जेनेबा आंनि नांगौखौ सुफुंनो हानाय बेबायदिथ' रावबो गैया। जोंना बाबाबो गैला जाहैबाय नालाय। ओंखायनो बाबा थानायमोनबा आङो माने आं जेबो प्राइभेटफ्राव जब मावथ'वालासिनो आङो माने फरायबाय थानो हागौमोन आरो मोजाङैनो। थ' बेनोसै आरो लोगोफोर। आङो टेटआव मोननैयावबो पास जादोंबाबो आङो ओरैनो पास जानायनि नामावल' ओरैनो खुसि खालामनो हाबाय, न'खरनिखौबो खुसि खालामनो हादों। पास जानायनि नामाव थेवबो आङो साख्रि मोननायनि आङो जेबो लामा नुहुराखै आरोना लोगोफोर। जोंनि पस्टआबो ओरैबायदि खम ओंखारोना। नायनोसै इसोरा मा खालामो। जाहोगोन ना जाहोआ, आंनि खाफालाव दंना गैया साख्रिया। ओमफ्राय आंनि फरायनायखौ आङो एसे खिन्थानोसै आं माबोरै फरायदों। आङो मा बिजाबखौ फरायदों? आङो फरायदों होनोब्ला आङो अनलि 1 बुक, गांसे बिजाबखौल' फरायदों आरो आङो LP आरो UP मोननैनिबो थाखाय आं गांसेल' बिजाब बाहायदों। प्लास आङो मा बड'नि थाखाय बेबो गांसेल' बिजाब, बड'नि थाखाय गांसे बिजाब। आरो ग्रामारखौ आङो ओरैनो गथ'फोरनि ग्रामार लेखायाव नायबाय। ओमफ्राय गांसे थुनलाइयारि जारिमिन नामा बे बिजाबखौ नायदों आरो बे गांसेल'। आगोलहायबो बेखौल' नायदों। ओमफ्राय नैबे एबारनियावबो आङो बेखौल' नायदों आरोना। बड'नि थाखाय गांसे आरो बाखि साबजेक्टनि थाखाय आङो बुक गांसे, बे CTETनि LP आरो UP बेखौनो नायदों आङो। आं जेबो एक्सट्रा बुक बायदेराखै, जेबो जेनेरेल नलेज बेबायदि एक्सट्रा बुक बायदेराखै आरो आङो। बेनो आंनि थाखाय माने मिस्टेक, आं बेखौ सानना लायो आरो। गुबुन लेखा फरायाखै आङो, मानो होनबा बे गांसेयावनो आं आसा खालामना थाबाय। ओमफ्राय आङो जिकेफोर बारा नायदेरनाय जायासै, ओंखायनो एसे खम जाबाय आरो। आं आगोलहायबो मोजां फरायबोआसै HSफ्राव। डिग्रियावथ' आङो फार्स्ट डिभिसनमोन। होमबाबो आङो फार्स्ट डिभिसनबाबो माने HSआवनो खम जाहैबाय। होमबा बेजोंहाय आङो माने दावखोहैनो हायाखै आरोना।
थेवबो आङो नाजाबाय थागोन आरोखि ना लोगोफोर। आं बेखौनो खावलायनो लुबैयो लोगोफोर, नोंथांमोनाबो सोरबा उनावहाय टेट एग्जाम होनोब्ला मोजाङै फरायबानो जाबाय। गुबुन लेखा फल' खालामबानो जाबाय आरोना। गांसेल' लेखाफोरजों बांद्राय माबा नाङा, आसा खालामनाङा। आरो जिकेफोर नाय, बड'नियाबो नाय, होमबासो माने एसे मार्कफ्रा दावखोहैगोन आरोना।